जोंहा दा रुमनिफ्राय ओंखारबाय ओंखाम जानो ने ओंखाम जानो थांसै जोङो दा बायखिनाव बेचारा ओंखाम जानोबाबो ओरै थांनांगौ जायो दा मा जाखो सानजौफुनि खैथा जाखो टाइमा नायलाय 12:30 जाबाय जोङो 2 टाइम ओंखाम मोनजायो 12:30 एसां खस्थ' नाय खनसे मोनजायो बेनिफ्राय डाइरेक्ट मोनायावसो मोनजायो आरोना ओमफ्राय जोंहा रुमनिफ्राय ओंखारबाय दा थांनोसै जानोसै मा ओंख्रि संदोंबा मिन्थिला मोनफैलायबाय रिहार्सेल हला बेनो जोंना बेयावनो जाग्रा खालामखायो ओमफ्राय दा बयबो रेस्ट लादों रिहार्सेल खालामाखै माने जोंनिया ड्रामा रिहार्सेला एसेल' जाबाय थादों बांसिन नाटिका हाया जाबाय आरोना मोनफैलायबाय ओंखाम जानो जोंना नै बासा आयौ बेनो जोंना बासा ओमफ्राय बैयो ट्राकआ माल रोगाग्रा नै दादाया संग्रा जोंना जालागासिनो खावजागोन मबाइलफोरा मा ओंख्रि दालियानो ओंखाम ओमफ्राय बेयो मा रङालाव लाब्रा सयाबिन वाव गोथाव जादों मैथा बाथोन ओमफ्राय सयाबिन रङालाव आलुफोरसो जाबाय आं दालिखौ लायासै सिख्लायफ्रा जि साइज साइजनि जागासिनो मालाय दे जादो आगैज्रि नों जाखांबाय टिक्लि माथो गैया सिंग्राखौ जानो नेनानै आङो गुसु सानदों बेयाव जिरायबाय दङ आबो नालाय ना दा बुंदों मोजां